हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ दिनैनि गोदान ब्लग भिडिअ'हाय बरायहरनाय थाबाय। आसा खालामो लोगोफोर दिनैनि भिडिअ'खौ जोबजासिम नायलांगोन होननानै नोंथांमोनखौ। गोबां हाग्रा आरो लोगोफोर जोंनि बागानसिम फैनाय लामाया। दा मा होनो, नोंथांमोना भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनोब्ला चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम, शेयार खालाम, कमेन्ट खालाम, लाइक खालाम। लोगोफोर, आं दसे दंफां सायाव जिरायबाय। गोबां सान्दुं गोसा आरो लोगोफोर, मा होनो, दसे जिरायनायनि उनाव आं बागानाव थांनोसै। लोगोफोर, नोंथांमोना भिडिअ'खौ नायलांबाय था। भिडिअ'खौ जोबजासे नायब्लासो बुजि मोनगोन बागानाव आं मा खामानि मावहैगोन दा थांनानै। नायदो। मा बुंनो आरो न' लोगोफोर, जोंनिया बागानाव थांनाय लामायानो गोबां हाग्रा। नै बाथा हाग्रा, नोलो हाग्रा, गोबां हाग्रा। माने मुलि होनो लोगो लाब्लाबो रावबोआनो ओंखारा। गोबां हाग्रानि बाथा हाग्रा। लोगोफोर नायलांबाय था। लोगोफोर, आं थांबाय थादो दा बागानसिम। फाइनालि लोगोफोर, आं दा थालिर बागानाव सफैबाय। नै खख्ला खुलिनोसै लोगोफोर। नै मोसौ हाबो नालाय, खख्ला गैयाबा। लोगोफोर, नैबे आंनि सासे लोगोनि, बिथाङाबो जोबोद मोजां खामानि मावो आरो। बिजय बर'नि। थालिर बागानखौ नायलांबाय था। गैया नामादों मानसियानो। नै बिजय बर'नि थालिर बागान लोगोफोर। साफा खालामदो आरो। Wah, taman gelo-gelo bidang pada ini. What the fuck? Wah, siapa mana dari wah, duka kubay sadis. Campur wah. आंनि खौ नायनो माने लोगोफोर, आंनिया खाराबथारलै बागाना। जाबोर गोजानि माला बेलेगफोरनि बागाना साफा जायो, आंनिया आरो जाबोर गोजा। जाजायो। Naik dulu. So finally लोगोफोर, आं दा थालिर बिलाइ हानोसै। दान्दा लाबाय, नैबे दान्दा औवानि आरो नैबे खासि। दा नोंथांमोना भिडिअ'खौ नायलांबाय थादो आरो। बिलाइ हाबाय थादो लोगोफोर। भिडिअ'खौ लोगोफोरा जोबजासे नायबानो जाबाय। जोबजासे नायब्लासो बुजि मोनगोन भिडिअ'खौ। आरो थालिर फुलि नांगौबा कमेन्ट बक्सआव बुंहर लोगोफोर, कन्टेक्ट नाम्बार हर। रखम हानांगौ आरो लोगोफोर। सुब मोनसेयाव फांथाम दोङो लोगोफोर दंफाङा।
Karbonnya. Ini apa? Sosis jalan mana? Ini betul ini. Jalan. Bar di bila ya, baik bro, udah. Apa bang? Solo level finally yang kali bilek lah kang bay. Ngarang bay kani. Yang mau lagi kadang bar desi jenis ni. Ada perni, belum. Nice one. Gam zabo guna bifte. Ya dulu. Tadi pilih nang coba komen box aku ngorok tu. Bara dam lah ya jangan. Matro, jauh na orangnya lebih 15 taka bos lah ini tu. Mobile number orang nang nang kebla. Ada thalir gemen jangan tu ibla komen box aku ngor. Mobile number orang. Kontak kalau masih mencapai. Thalir ke dan nani pemuna dan genang mun batai bini uno cover orang lagi per. Ada channel ku subscribe ham na ban jawai.